बे चेनेलावहाय बयखौबो वेलकाम आरो नायलांबाय था आरो मोजां मोनाखैब्ला एफा मुजियै मुजिला आरो मोजां मोनदोंब्ला बहा सेरनो सेर बेलाय नों गावबागावनि गोसोसोना आदा इउटुबारमोन नोंसोरो मानो गावजों गाव बिदिनो दावराव जालायबाय थायो नांलायबाय थायो आरे बिदि मा जानांगौ जाखो बिदि गावजों गाव खोथा दान्थेलायबाय थानानै हिंसा नायलायनो हायै माबा भिडिअ रेकर्ड माबा कल रेकर्ड दिखांनानै गावजों गाव दावराव नोंसोर लाजिया पाब्लिकफोरनि सिगाङावहाय बेनो नोंसिनि पाब्लिकफोरनि गेजेरावहाय मोजां खोथा मोजां राव मोजां सोदोब बाहायनाया माथो पाब्लिकफोरनि सिगाङावनो नोंसिनि आखलखौ नोंसोरनो देखायना लाबाय बेनो जाबाय नोंसिनि पाब्लिकखौ अनग्राया पाब्लिकखौ मदद होग्राया गावजों गाव बिदिनो नारा नाथा नांलायबाय थानानै नोंसोर मा लाब मोनखो आरो नोंसोरो मा मुलाम्फा जाखो नोंसोरलाय माबा पलिटिक्स बायदिसो जालांबाय आं बेखौल' बुंनो सानो अननानै बिदि दावराव जानाया दोन ज्राब गार दावराव जानो गोसोब्ला मिथिबाय गुबुन हारिजों नांलायहै खमलायहै दम दंब्ला हागोन बिदि मा गावजों गाव खुरिया बखिलायबाय थानाय लाजिया नोंसोरो थोदस ससियेल मिडियायाव थानानै ससियेल मिडियाखौ एसे मोजां रोखोमै फल' खालाम ओंखायनो आङो बेखौनो हास्थायो मा जेसेबांखिनि इउटुबारफोर दङ मोजाङै मोजां पाब्लिकफोरनि माबा मोनसे मुलाम्फा एबा माबा मोनसे मोजां खामानि दिहुननो हायोब्ला आरो फोरोंनो मोजां रोंगौथि फोरोंनो हायोब्ला इउटुबारफोरनिनो मोनसे माबाब्रा बियो नाम फैनाय नोंनि नाम फैगोन जुदि नोङो मोजां जुदि नोङो शिक्षा होनो हायोब्ला मोजां बुजियै मानसिफोर बिराद थायोना जोंनि बर'फ्राथ' गामि एलेकायावहाय बिराद बांसिनानो बुजियै मानसिफोर दङ दा बैफोरखौहाय नोंसोर बादि इउटुबारफ्रा जुदि दावराव गावजों गाव दावराव खालामनानै बैसोर जुदि नुयोब्ला बैसोर मा सानगोन खुगायावल' गोदै बुंनानै गावजों गाव बिदि दावराव जानानै जेबो लाब गैया हेब्रेलायनाय जावब्रेलायनाय बखिब्रेलायनाय बिदिखौ दस्रायाव फिसाव गाहर गावजों गाव खौसे जा आखाइ हमलाय बयखौबो अननाय होनो हाबासो गावजों गाव अनलायबासो नोंनि चेनेलाबो देरलांगोन लासै देरलांगोन नोंसोरथ' बिराद गोरोंखा नोंसोरनो होलो सोमावनो हायो नोंसोरबो स्लिमबो सोलानो हायो नोंसोरनो बेनि थाखायनो गावबागाव चेनेलखौहाय मोजाङै जोथोन ला आरो पाब्लिकखौबो मोजाङै खेल ला पाब्लिक अनाबा नोंसोरबो बिदि फैयामोन दा नोंसोरो पाब्लिकनि सिगाङावनो नोंसोरनि आखलखौ देखायनानै लायोब्ला नोंसोरनि चेनेलालाय हायलांनोबो हागौ ना हायलाङा ना बेनि बे थायो आंनि चेनेला फिसासो दै आंनि चेनेल गिदिर नङा आरो आंखौ सोर साबसक्राइब खालामा आंखौ मिथिया बे गावबागावनि खोथा बियो साबसक्राइब खालामै बे गावबागावनि खोथा आं बेखौ मिथिया जेबो मिथिया आंहो नायबाबो नायाबाबो जाया आंहा भिडिअ पस्ट हगारनो मोनबानो जायो आपडेट खालामबाय थानो मोनबानो जायो आंहा सोर नाया नुखौ नाङा बाल घन्टा बायदि नायग्राया नायखायो नायिया नायखाया थाव गोथां खर'आवहाय खोल फुनदो हिजरानि खिलामा हाबैदो नोंसोर साथामबो जाम्बाफोर बादि गावजों गाव बखिलायबाय थानाय आं बखिनो होननानै फैयामोन नोंसोरनिबो नायनो हाथारै एखमबा इउटुब एखमबा फेसबुकआव गावजों गाव बखिलायबाय थानायखौ नुनानैसो सिखोमोन फैदों आङो बाल बिदियाव गार बिदि बखिलायनायखौ गार गावजों गाव जावलायनाय गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव सावलायनाय गार बिदिखौ घन्टा पाब्लिकआबो सुखुवा बिदिखौ मिथिबाय दा पाब्लिकनो मोजां लामाखौ देखाय आरो पाब्लिकनो मोजां गियान हो सोरबा बुजियैखौ फोरों गियान हो बेसो दा बेखौसो मावनांगौ दा नोंसोरो